हेलो फ्रेंड्स बरायबाय चैनल पिन कनसेप्टआव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो यूट्यूब चैनलाव दा जोबोर गोनांथार भिडिअ बेनो जाबाय BTC साख्रि ग्रेड 4 ग्रेड 3 टेट गासैबो कैंसिल जाबाय नामा BTC EM एबा CM आवहाय मा बुंखो बिनि सायाव जोङो सावरायगोन दा इयुथ्सनि लाइफजोंहाय गेलेदों नामा गोदान सरकारा जेराव ग्रेड 3 ग्रेड 4 आरो टेटनि रि इन्टारभिउ एबा रिप्रसेस एबा अल पोस्टा कैंसिल जाबाय नामा दा गोबां कुइसन जागासिनो दा बिनिनो मोनसे ससे भिडिअ क्लिप नोंथांमोननो होगोन जाहाथे नोंथांमोना बेखौ नायना बुजियो दा भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो क्लियर जागोन आरो बे थार्ड ग्रेडनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामदों बेनो जाबाय नायल' जायल' जोंनि बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया ग्रेड 3 लेभेलाव कन्डाक्ट खालामदों आरो लोगोसे भाइभा टेस्टखौ CSB आ कन्डाक्ट खालामदोंमोन दा बेनि सायाव जोङो सावरायगोन दा जों थांनि गोबाव खालामला अफिशियेल वेबसाइटआव दा जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो जों CSB आव फैबाय आरो CSB खौहाय गोबांथार जोङो मिडियाफ्राव नुदों जे डिजल्भ जाबाय होननानै नाथाय दासिम रोखायै अफिशियेल नटिस एबा अर्डारखौ जोङो मोननो हाथ'वाखै आरो गोबांथार सर्सआवबो खोनादों जे CSB आ भेलिडिटिया 31 मार्च 2026 सिम दङ होननानै अब्ला बिनि सिगां रिजाल्टखौ होनो हागोन ना हाला थ' बेनिसो गोबां जोंनि इयुथ्सनि गेजेराव सोंलु जागासिनो दङ मानोना इयुथ्सआ ओरैबायदि आसा खालामदोंमोन जे गोदान सरकार जा एबा गोजाम सरकार जा जाहाथे साख्रिखौ मोजां होयो दा बेखौनो लानानै गोबांथार माने एग्जामबो हैदोंमोन आरो लोगोसे जेसेबांनि फिस दंमोन फिसखौ दाननानै एग्जाम होनाय जादोंमोन दा ग्रेड 4 खौ सोर लादोंमोन बेनो जाबाय CSB आ लादोंमोन आरो बिनि अरेल टेस्टआ गासैबो जोबखाबाय खालि बिनि फाइनाल लिस्टखौल' माने होनांसिगौमोन दा बे फाइनाल लिस्टखौहाय दासिमबो होनो हायासै एबा हाथ'वाखै आरो लोगोसे थार्ड ग्रेडआव डिग्री लेभेलाव बिनि रिटेननि रिजाल्ट ओंखारबाय भाइभा टेस्टनि थाखाय आरो लोगोसे HSनि टेक्निकल आरो नन टेक्निकला रिजाल्ट ओंखारथ'वाखैमोन आरो लोगोसे ओंखारनाय लोगो लोगो स्किल टेस्ट लाजोबनानै साख्रिखौ होनांगौ गोबां बाथ्रा दङमोन बे जाबाय गोदान सरकार आरो गोजाम सरकारनि गोबां खोथा दङ गोजाम सरकाराथ' गैला बेथ' गोजाम सरकारा गैला गोजाम सरकारनि दायथ' गैला दा गोदान सरकार फैबाय नालाय दा गोदान सरकारनि दायथ'आ दङमोन बेनो जाबाय थार्ड ग्रेड 4 खौहाय जाहाथे मोजाङै स्मुथलि माने नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे साख्रिखौ होनो हायो दा गोबांथार जोंनियाव सोंनाय जागासिनो जे गासैबो पोस्टआ कैंसिल जाबाय नामा एबा गोदान सरकारा मा बादि रल लागोन बेनि सायाव मा बुंखो EM आ थ' इडुकेशननि बिथां रबिराम सारा मा बुंदों नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नायग्रोदो बेनिफ्राय इयुथ्सनि लाइफजों माने गोदान सरकारा गेलेबाय नामा आरो बेनो जाबाय गोबांनिखि स्टुडेन्टस दङ बिथांमोननि इमोसनजोंहाय गेलेगोन नामा थ' बेनि सायाव जोङो दा ससे भिडिअ क्लिप नायग्रोनोसै बेनिफ्राय जोङो फिन कनसेप्टआव सावरायबावगोन আমি BTCৰ নতুন চৰকাৰৰ দায়িত্ব ভাৰ লোৱাৰ পাছত মোক এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ যেটো এজন ইনচাৰ্জ এম হিচাপে আমাৰ BTC প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াদেৱে দায়িত্ব দিছে আৰু BTC চৰকাৰৰ পূৰ্ণাংগ দায়িত্ব ভাৰ লোৱাৰ পাছতেই আমাৰ EC মিটিং এক্সিকিউটিভ কাউন্সিলৰ মিটিং যেটো হোৱা হৈছিল এই এক্সিকিউটিভ কাউন্সিলৰ মিটিংখনতে আমি সিদ্ধান্ত ললো যে পূৰ্বৰ চৰকাৰৰ আমলত যিখিনি ইণ্টাৰভিউ দিয়া এইবিলাক গোটেইটো বাতিল কৰা হ'ব আৰু ইণ্টাৰভিউ দিয়াৰ দ্বাৰা যিসকলক এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছিলে যিবিলাকৰ এপইণ্টমেণ্টৰ ওপৰত ৰাইজৰ বিভিন্ন ধৰণৰ প্ৰশ্ন এতিয়া উঠিছে ইলিগেল হোৱা বুলি সকলো দিশতে চৰ্চা হৈছে সঁচাকে যদি ইলিগেলি ভাৱে এপইণ্টমেণ্টবিলাক দিয়া হৈছে এইখিনিকো অবৈধ হিচাপে নিশ্চয় আমি পিছত ৰাইজৰ আগত জনাবলৈ যাতে আমাৰ আইনগত দিশৰ পৰা এটা যুক্তিযুক্ততা থাকে ইয়াৰ কাৰণে ইলিগেলি এপইণ্টমেণ্ট দিয়াবিলাকক বাতিল কৰিবৰ কাৰণে এটা আইনগতভাৱে ব্যৱস্থা ল'বলৈ আৰম্ভ কৰা হৈছে আৰু যিসকলক মাত্ৰ ইণ্টাৰভিউ পাতিছে আজিলৈকে এপইণ্টমেণ্ট এটা দিয়া হোৱা নাই বা চাকৰিত নিয়োগ কৰা হোৱা নাই একেসকলৰ ইণ্টাৰভিউটো আমি এইটো মানি লোৱা নাই এইটো আমি গোটেইটো বাতিল কৰিছো নতুনকৈ ইয়াৰ কাৰণে যিমানখিনি পোষ্ট আছে LP ME বা যিকোনো ডিপাৰ্টমেণ্টৰ যিকোনো পোষ্টত ইণ্টাৰভিউ পাতি এপইণ্টমেণ্ট নিদিয়াবিলাকৰো কেঞ্চেল যিহেতু হৈ গ'ল আমাৰ নতুন চৰকাৰৰ ফালৰ পৰা এপইণ্টমেণ্টখিনি নতুনকৈ দিবৰ কাৰণে এটা প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰা হৈছে মোৰ যিটো এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ মাষ্টাৰবিলাকৰ পোষ্ট খালী আছে সেইবিলাক পূৰণ কৰিবৰ কাৰণে আমি ইতিমধ্যেই ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত এটা ভালকৈ दायो नोंथांमोना खोनाबाय असमियानि रायलायदों दा खायसे बुजिदों खायसे बुजियाखै जानांगौ बिथाङा बुंदों जे गोदान सरकारा मानिनानै लाया होनना बुंदों दा बिथांनि बुंनाय बादिब्ला आरो जे नैबे AC मिटिङाव एक्जिकिउटिभ काउन्सिलाव सावरायदों होनना बुंदों जे बिथाङा बुंदों जे BTCनि गाहाय CEM आ बुंनाय होनदों जे बिथाङा माने
माखासे गोबांथार माने थांखि लादों आरो जे जिनिखि थांनाय सरकाराव जिनिखि एग्जाम जादों बा एपइन्टमेन्ट होदोंमोन बावहाय जुदि इलिगेल दङबा बेखौ नायबिजिरगोन आरो लोगोसे गोबां माने एग्जाम जानायाव इलिगेल दंबादि होनदों डाइरेक्टलि एक्चुअलि इनडाइरेक्टलिबो बुंदों होनजायो बाट बिथांमोना बेखौ मानिनानै लाया होनना बुंदों स' बेखायनो बुंदों गासिबो 3rd ग्रेड 4th ग्रेडखौहाय माने बातिल खालामबाय एबा केन्सेल खालामबाय होननानै बिथाङा बुंदों आरो जुदि थारैनो बाथ्राया नंमारगौबा एबा सिरियासबा थ' केन्सेल खालामबायबा थ' सानदो इयुथ्सफोरा गोबां खहा दङ माने सरकाराथ' खहा जाया बाट जोंनि इयुथ्सनि जेनाखि मेहनत खालामनाय बा खस्थ' खालामनाय एग्जाम फिस एग्जाम हैनाय गोबांथार माने खरसा जादोंमोन आरो लोगोसे मोनसे आसा थायोमोन आरो बे आसाया माने सिमां बादि जागोन आरो दा जियानो जा अलरेडि नाखि ग्रेड 3आ रल नाम्बारा फैखाजोब्बायमोन बेनो जाबाय भाइभा टेस्टनि थाखाय थ' बेबो गोग्लैगोन बेनो जाबाय केन्सेलाव जुदि केन्सेल जामारोबा आरो दा बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा थानाय नङा जुदि थारैनो जुदि केन्सेल खालाममारोबा आरो बे मोनसे बिटिसिआव जारिमिन जानानै थागोन जे गोदान सरकार जानाय लोगो लोगो थांनाय सरकारनिखौ माने एक्सेप्ट खालामै थिग बेबादिनो नेक्स्ट लेभेलाव 5 बोसोर उनाव जुदि गोदान सरकार फैयोबा आरो बै सरकाराबो जुदि एक्सेप्ट खालामाबा दानि साख्रि होनायखौ थ' बेबादि कन्डिसना जालायबाय थायोबा जोंनि इयुथ्सनि गेजेराव गोबां माने खहा आरो लोगोसे बेले बेजे जानाय जाथायखौ जोङो नुनो मोनलांबाय थागोन दा आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामदों जाहाथे गोदान सरकारा थाबैनो रिप्रसेस खालामो आरो लोगोसे जिनिखि इलिगेल दङ गासैखौबो होखारजोबनांगौ बेहाय बयबो इयुथ्सआनो सापर्ट दङ दा बेखिनि नेक्स्ट लेभेलाव जि आपडेट मोनो नोंथांमोना चेनेलाव मोनफिनगोन